Hello everyone, welcome to the Bodok Vlog YouTube channel. Bodok Vlog YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। चेनेल आंना गोदान दिनैसो फार्स्ट vlog बानायनो थांगासिनो। फार्स्ट भिडिअ बानायगोन आरो ओमफ्राय फार्स्ट भिडिअ बा फार्स्ट vlog हिसाबै गामिनि फोथारावनो एसे बेरायना फैनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो फोथाराव मा मा दङ मा मा गैया एसे बेखौनो देखायलांनोसै। स' लेट्स गो। So guys, नोंथांमोना फार्स्ट सिन हिसाबै गामिनि फार्स्ट सिन हिसाबै नोंथांमोना मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आङो। नैबे माबा फिथाइ होनोमोन बेखौ नोरसिं फिथाइ माने गोमोन गोमोन मोननानै दङ नै गोसोम गोसोम जार जार जानानै दङ। नोंथांमोनाव दङना गैया कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। नोरसिं फिथाइ नै बिलाइआ नोरसिंखौ एम्बु माबा माबिजों जोबोद गोथाव आरोना बेयो। ओमफ्राय बिलाइखौ आन्था स्रेम स्रेम एवना जाना गोथाव जोबोद मोजां बेयो देहानि थाखाय। बिदिनो आरो मा मा दङ मा मा गैया देखायलांनो नाजाबाय थानोसै। स' लेट्स गो। नै गाइस बेवहाय खोथिया फोदों आरो माइ गायनो थाखाय खोथिया डबल मोनथाम फोनानै दोनदों। स' जाहांबायानो खोथिया। ओमफ्राय नै बैथिंबो खोथिया फोनानै दोनदों। ओमफ्राय बेयावबो फोदों जाथ'वाखै खोथिया दासो जाहांदों। स' नै जोंनिया फोथारानो फोथार सोरगिदिं फोथारानो फोथार। बैथिं जोंनि गामिया बै बे आरो ओमफ्राय फोथारानो फोथार सोरगिदिं नायदो नै। थ' लोगोफोर जोंनाव फोथार गेजेरावनो माने दुगैग्रा मोनसे गाथोन दं आरो बेयाव जोङो उन्दै समाव जोबोद दुगैबाय। एसे गोजानानो जायो न'निफ्राय। थ' बेयावनो जोङो उन्दै समाव जोबोद दुगैबाय। बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै जोंनि दुगैग्रा जायगाखौ। अखायाबो एसे थाइफ्रिहांदो नै बेयाव माबा मा गायदोंथाय पानिलाव गायदों सां बानायनानै। ओरैजायबो खोथिया फोनानै दोनदों। फोथारानो सोरगिदिं समायना नायनो फोथारानो फोथार। नै बेयाव गुमै सासेया खोथिया मुलि सारगासिनो एम्फौनि मुलि। नै गुमैनि फिसाज्ला आरो बेयो गुमैजों फैफादों बा बिफाजों फैफादों। मा नाम नोंनिया? दे मा नाम दे नामखौ खिथालाय। नै ओरैजाय आमाइ सासेया माने आलि दानगासिनो आरो सरि आलि खोगासिनो। आलि दानखांबाय स' आलि खोबाय थादों दायो। गायनो जासिगोन खोमा गाबोन समफोरनो। लोगोफोर नै बेयाव माने फोथार गेजेरावनो बिफां फांसे दं आरो खुरुमसु दंफां। बे बिफाङाव माने माइ गायोब्ला जिरायनो जोबोद मोजां आरो एकदमबारे साया गुसु। माइ गायग्राफोरा जोबोद जिरायनो मोजां मोनो आरो। नै जोंना सासेया लोगोआबो भिडिअ बानायगासिनो। नै दा जोङो दुगैग्रा गाथोन सेराव मोनफैबायानो होनजायो। लामाया एसे फिसा आरोना ओमफ्राय बेजों नै दाननानै एसे फिसा खालामजोब्बाय आरो। बिथिंनाबो दानो बेथिंनाबो एसे दानो बैथिंनाबो एसे दानो बेयावनो फिसा जालांजोब्बाय आरो। स' नै दुगैग्रा गाथोना सफैबायानो नै बै बिफां खाथियावनो। थ' लोगोफोर जोङो दुगैग्रा गाथोनाव सफैबाय आरो नै दायो एकदमबारे नै जोंनि दुगैग्रा गाथोनानो दा एसे लेथ्रा जानानै दं। माने गायनाय फुनायनि बोथोर नालाय ओंखायनो दैया एसे लेथ्रा अखाबो हादोंमोन नालाय। थ' नै बान्दोआ बेनो आरो बेयावनो जा दुगैखायोमोन उन्दै समाव। गाइस दा आं फैफिनबाय आरो नै बैनोमोन बान्दोआ आं दा थांफिननोसै। फोथारावथ' नोंथांमोना एसेबां देखायनांगौ जेबो गैया। बेनोसै गायनाय फुनायनि दिन नालाय खदाल जावनाय बा आलि खोनाय आलि दाननाय खोथिया फोनाय मुलि सारनाय बेफोरनोसै आरो गायनाय फुनायनि बोथोर नालाय। थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो। भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। नेक्स्ट ब्लगनि थाखाय माबा मोनसे देखायनो नोंथांमोनखौ ट्राइ खालामलायनोसै। स' बेखिनियानो दिनैनि थाखाय भिडिअ'आ। स' थेंक इउ फर वाचिं।